आच्छा मानगोनां जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन आरो माय डियार युथ्स दिनै आंजों दंफायो कल रेकर्डिंआव आङो मोनसे इस्यु लानानै सोंनो नागिरदों बिथांनाव पाब्लिक रिलेशन पार्टीनि आफादगिरि मिरुनि मानाव गेदेर बिथां रन्जय कुमार ब्रह्म बिथां आंजों दंफायो दा आं बिथांनाव माखासे प्रश्न सोंगोन बिनि सिगां आङो आंनि जिबि ब्लग चेनेलाव बिथांखौ आं बरायनानै लाग्रोबाय गोजोननाय थाबाय जे बिथांखौ साबायखर हरबाय गोसो सिंनिफ्राय आरो बिथांखौ आङो जिथु जेसेबांनिफ्राय आइडिया मोना फंनै फंथामसो बाथ्रा बुंनो सानदों। आच्छा मानाव गेदेर नोंथां दा बर्तमानाव 6टा हारिनो मोन 6 हारिनो एसटि होनो थांगासिनो दङ बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? बिनि सोमोन्दैथ' आं बेखौल' बुंनो सानो जोंनि थाखाय बुंनो थांबा नैबे थासारिया जोबोद दुखु गोनां मानो होननानै बुङोब्ला बे गासैबो खैसार गेलेनाया आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि खैसार गेलेनाय जिहेतु जोंनाव 6 शेड्युल एरिया ट्राइबेल ओनसोल बेयाव जोंहा फेडारेल स्टेट बायदि मोनसे जोंना मोनसे सासन साहित्य सासन जोंनाव सालायनो हानाय गोहोआ दंखायो जथेस्थ' बिथांमोना जुदि फैनानै बेखौ जुदि जेनेबा टर्चार खालामो बा जोंनि ट्राइबेल ब्लक बेल एरिया 6 शेड्युल एरिया थासेयावबो बेयो खिन्थु बेखौ बेयाव जेबो आखाइ होनो मोनामोन आसामनि चिफ मिनिस्टारा बर्तमान दा प्रेजेन्ट सिटुएसनाव जा बिथाङा नारसिननानैसो बेखौ बाथ्रा रायलायनाय बायदि मोनबाय थादों खिन्थु बिथाङा जुदि बेबायदि सावरायबाय थायोब्ला बिथांनि एगेन्स्टआव खिन्थु केस होनायनि थाखाय आंबो आखायाव लानो सेस्था खालामगासिनो दङ मोनसे ट्राइबेल एट्रसिटि एक्ट थायो जोंहा बे हिसाबै थांगोन आरो नैबे जिनिसखौ आं मोनथिनो मोनदों दे हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाहैबाय एकदम बर'नि फुरा एन्टि जेनेबा मोननै इउपिएल बिपिएफजों मोनसे नैबे थासारियाव गाज्रि सोमजिहोनानै तारमाने गाव माबोरै चिफ मिनिस्टार जाफिननो बे खोथाखौ बे सेस्था खालामदों खारन मानो होनना बुङोब्ला मोनसे जिनिसखौ बे अलरेडि मोनथिगौ एबार इउपिएल बिपिएफआ बोरैबा बेजों मोननै हान्जाया थाफागोन थाफाया दाबो थिरांथा लायाखै मोजाङै दासिमबो स्पष्ट गाव मोनाखै बेबायदि सानदों बे गोसोजों खिन्थु मेन खोथाया बे मोनसे जिनिसखौबो मोनसे बेहा गिनाय दङलाय गिनायनि खारना बेनो आसामाव बियो अलरेडि एबार चिफ मिनिस्टारा बेहा मोनगोन ना मोनफिना बेखौ गावहा गुरुत्त गैला मानो होनना बुङोब्ला आसामाव चिफ मिनिस्टारखौ बिथाङा मोनफिनगोन ना मोनफिना बेखौ गाव मोनथिगौ स्पष्ट बेखौ अलरेडि most corrupted one of the most corruption chief minister in the history माबायाव प्रत्येकटा इन्डियानि भितराव सासे most corrupted होननानै दाख्लि कन बनेग्रा करपरेटिभ जेनेबा अमिताभ बच्चननि श'आवबो बेखौ लाइक खालामदों बेखौ करप्टेड चिफ मिनिस्टारावसो गोलैदों दे बे हिसाबै बिथांखौ ओरैबाबो सेन्ट्रेलाव बेखौ स्टेटनि चिफ मिनिस्टार दोनखानाय नंला दा बे मा लास्टआव मा सेसमेस बे बर'खौ सासेयाव मिलाय लानानै मोननैबो इउपिएलखौ ज' लानानै बे गावनि गोसो मथन खालामदोंमोन दा बर्तमान नैबे सिटुएसनाव बे मोनथिगौ जे आं खोनानो सुलुंनिफ्राय मोननाय बायदिब्ला बे डिसेम्बरनि लास्ट मान्थफ्राव बा जानुवारि फार्स्टआवनो बेखौ दोननायब्ला रिमुभ खालामनो हागौ आरोखि चिफ मिनिस्टार पस्टखौ बेनि गेजेराव सर्मानन्द सनवाल नङा दिलीप सयाकिया बिथांखौ दोनगोन बेबायदि बाथ्रा खोनादों आरोखि जेखिजाया माने गतिके बेनो 6 शेड्युल ओनसोलाव दा जोङो नैबे थासारिखौ नुनो मोनदों जोबोदैनो गाज्रि मानो होनना बुङोब्ला बेयाव इउपिएल बिपिएफनि बाथ्रा फैया एसे नैबे अलखद समाव आं मोनसेल' खावलायगोन बर' जाथि माहारि हिसाबै आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाखौ राजनितिकआ राजनितिक सोलिबाय थागोन नङा होमबा खिन्थु नैबे मुहुर्त टाइमाव जों जिउयै महामैबाबो जों प्रटेक्सन होनांगौ 6 शेड्युल एरियाखौ आं बे बाथ्राखौल' बुंनो सानगोन नोंथांनि बे ब्लगनि दारै जिहेतु नोंथाङा जिहेतु सोंदोंबा आंनाव बे खोथाखौ आं बुंनो सानदों बेनो जोंनि बिगियान लोरबांथिया मानो होननानै बुङोब्ला जोङो एकजुट जानांगोन खारन बिथाङा अलरेडि मोनथिगौ एबारनि खेथ्रआव गावखौ चिफ मिनिस्टारखौ दोननाय नंला होननानै बे जोंखायनो दा मा डाइरेक्ट बे बर'खौ सैया नालाय इन्टारनेटनि टारगेट बानायनानै बियो डिस्ट्रय खालामलांनांदों आरो मोनसे खोथाखौ मुहुर्त इम्पर्टेन्ट आरो बे खोथाखौसो आं बुंदों दे बेखौ नोङो साननानै ला इम्पर्टेन्ट खोथाया जाहैबाय सबसे जोंनि थाखाय जुदि ट्राइबेलखौ गमामायैनो जुदि होयोब्ला गासिबो एसटि बिहोयोबा खिन्थु जों मोनसे खोथाखौ खोनानो मोनदों आनडिभाइडेड गवालपारा डेट मिन्स मा आनडिभाइडेड गवालपारायाव जुदि गमामायैनो जुदि एसटि सिटखौ होयोब्ला अब्ला साननानै लादो बर'फोरनि बे ट्राइबेल ब्लक बेल एरियाबो जोबस्रांबाय मानो होननानै बुङोब्ला अलरेडि आनडिभाइडेड गवालपारा जों प्लेनखौसो एसटि होनो नागिरदों प्लेन एसटि मान डेट मिन्स मा कच राजबंसि आदिबासिफोरा फैनानै बेयाव जोंनाव बादायफैनो हागोन आरोखि जिखुनु एमएलए एमपि पन्सायत इलेक्सन बेबायदि बिटिसिनि इलेक्सन जोंनाव पन्सायत गैया जेनेबा बिटिसि इलेक्सन एमएलए एमपि प्रत्येकटा बे एसटि सिटआव बिसोरो रिजार्भआव बिसोरो बाहागो लानो हाफैगोन आरोखि बेयाव संबिधान मथे मोनसे दंखायो जिखुनु मोनसे स्टेटनि जुदि एसटि बा बेहा 6 शेड्युल टेक्स टु 6 शेड्युल माबा शेड्युलनि खोथा गैयाव फैनानै सापज हमना बिटिएडि 6 शेड्युल एरियावबो दस्रा मोनसे आसाम
ट्राइबेलनि स्टेटनि बे माबाबा आरोखि बे एसटि सिटआव हिसाबाव गेलेफैनो हायो एसटि बा आरोखि बे हिसाबै बिसोरो बे हिसाबै खालामफैगोन आरोखि मानो होनना बुङोब्ला जोंखौथ' गुबुन जाथिफ्राथ' बारा मोजां मोनखाया बे हिसाबै आरोखि बे सिस्टेमैनो बे मोनसे जिनिसखौ गोथौयै राजनितिक गेलेनो नागिरदों हेमन्त बायसान्स जुदि गाव चिफ मिनिस्टार जाफिनोब्ला बे सिस्टेमखौ बे मा बै अना बर' सिस्टेमखौ बे सोरजिहोदोंमोन नालाय बेबायदि सिस्टेमै बे आरोबाव बर'नि माबाखौ डिस्ट्रय खालामनो सेस्था खालामदों आरोखि केरियारखौ दा जेखि जाया माने आंनि मथेबा स्ट्रंलि मोनसे आं बेखौ अपोज खालामनो सानदों इउपिएल बिपिएफनि खोथा फैया बे ज' जानानै बर' एज ए फिसा हिसाबै अल एन्टायार जिथु बर' दङ आसामाव जोङो ट्राइबेल ब्लक बेलियारनि खोथाल' गैया जों आनडिभाइडेड दल गवालपाराखौ डिस्ट्रिक्टखौ जेरैखि जाबो एसटि प्लेनखौ जों होनो मोननाय नङा स्पष्ट खोथा आरो बेबायदिनो सरकारा मोनसे खैसार गेलेदों ट्राइबेलफोरनि सायाव बेखौ एसटि भि होननानै बेखौ मा खालामगोन बिसोर बेखौनो एसटि भि बायदि इन्टारनेलि बाहायगोन साप'ज नोंथांमोना बावैसो दिनखालि सिगां खोनानो मोन्दों आरो बे खोनानो मोननायनि खारनखौ जों मिथिगौ नोंथांमोना जे प्रटेक्टेड 2 नाम्बार एसटि सार्टिफिकेट बख'नानैब्लाबो माबायदि सिस्टेम बिसोरो दास टेका बिसोरबायदि मानसिया बादायफैदोंबो आरो माखासे साख्रि बाख्रिबो लानानै खाबु लानानै दङ दासिमबो बिसोरखौ रावबो केस होग्रा जोंनि बर' जाथि ओनसोलाव ओंखाराखै बेबायदिनो होमबा बै कन्डिसनाव जुदि बिसोरो जोंनि एसटि स्टेटास मोननांगौब्ला जों बर'आथ' जोबखागौ अट'मेटिकलि दा बेनो आं बेखौल' मोनसेल' खावलायगोन जुदि बेखौ जों स्ट्रंलि अपोज खालामाब्ला जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा आं फंसेल' बाथ्रा बेखौ जोबथानो बुंगोन नोंथांखौ जे सोंलु नाम्बार 7 बेयावनो थांदों जोंहा एथबां दिनैनि इउपिएल बिपिएल एमएलए एमसिएमएलए इएम थासेयावबो दिनै मानो बिधान सभानि खेत्रआव आसाम एमसिएमएलए इएमआ मोना एटलिस्ट बिधान सभायावथ' जोंना बर' जाथिनि गेजेराव 10 जन इउपिएल बिपिएल दंमोन नङा होमबा आउट अफ बिटिसिनि बर'फोरबो दंमोन ज' जानानै मोनसे डिसकास खालामलायनानै बेखौ स्ट्रंलि कन्डेम मोनसे अबजेक्सन होनांगौमोन जेरैखि जाया जों बेखौ मालाबा मानिनानै लानो हानाय नङा आरो स्टप खालामनाय कर्डनखौ आरो मोनसे मोजां फाइनाल सलिउसनाव फैगोन आरोखि गतिके बेयाव आं सानदों दि बिसोरनि माबाया डिसिसना मोजां जागोन टटेलि रं बे खेत्रआव आरोखि पाब्लिक रायजो राजाफ्रा जे बेखौ थारैनो गमामायै खुद्रिदों आरोखि मोननै हान्जानि माबाखौबो जे एमएलएसफोरखौ नोंगौ बिथांमोना जोबोद लोरबांथि देखायदों दिनैसिम नैबे इस्युनि खेत्रआव जि इउपिएल बिपिएफनि सोरबा सासे एमएलएआ जुदि बे खेत्रआव मोनसे जुदि स्ट्रंलि अपोज खालामोबा बे खिन्थु बिराद गिदिर मोनसे बर' रायजोनि नोजोराव सासे हिर' बायदि जागौमोन आरोखि खिन्थु बिथांमोना गावसिनि माखासे हम हिर' जिर'सो देखायनो हाबाय दा होनबा बैफोरबायदि बर' रायजो राजाफ्रा बैफोरबायदि एमएलएसफोरखौ दैथायहरनानै बिधान सभायाव दिनै मा लाब दं साननानै नाय आरोखि अब्ला जों सानदो बर' जाथिया बबे दिशाथिं थांगासिनो दं आरोखि दा बेखिनियाव बुंनानै आङो दोनथ'नो सानबाय गोजोननाय थाबाय दसे सम नैबे आंनि जिबि ब्लग चेनेलावहाय नोंथाङा सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर गोजोननाय थाबाय एसेनोसै